ঘুরাই দিও, এই রাস্তা ঘুরাই দিও। হিমন্ত বিশ্ব হায় হায়, আগ্রা মহিলারি হায় হায়, আগ্রা মহিলারি হুঁশিয়ার, অসম সরকার হুঁশিয়ার, হিমন্ত বিশ্ব হুঁশিয়ার। देना होगा, देना होगा, देना होगा। इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे एसटि खौ जोङो जानो होआ। जोंहा इटसानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ। इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे एसटि खौ जोङो जानो होआ। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो, नोंथांनि थाखाय आं माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावनाय जाबाय। रायजोफोर, दिनैनि गिबिसिनथार भिडिअआवनो जोङो नैबे रेलिनि सायावनो जोङो सावरायलायगोन। नैथियावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायाव जों सावरायगोन। थामथियावहाय आबसुनि सायाव जोङो सावरायगोन, लोगोसे सिसिटुवानि सायावबो सावरायगोन। ब्रैथियावहाय नैबे दावराव दावसिनि सायाव जोङो सावरायगोन। जोबनायावहाय सासे माइनरिटिया ससियेल मिडियायाव मा बुंदों बेनि सायाव जोङो खोनासंगोन रायजोफोर। फै अब्ला जों नैबे रेलिनि सायावहाय जोङो सावरायनोसै। रेलिया 1 तारिखनिफ्राय जादोंमोन गहपुरसिम, फैयै फैयै मैयानि समाव जोब्बाय। दा बे रेलिया जादोंमोन जाहैबाय जोंनि बर' हारिनि समाजावहाय गाज्रि गुबुंले बारहावा सोमजिनाय बेखौ फोसाबनायनि आरो बिटिआर एकर्डआवहाय मावफुंजायै दफाफोरखौहाय मावफुंनायनि आरो लोगोसे बे नन एसटिफोरनो एसटि होनाय बेफोरनि सायावहाय आरो जुबिन गार्डनि न्याय मोननो थाखाय बे गासैखौबो लानानै बे आयदाखौ लानानैनो बे रेलिखौहाय खालामनाय जादोंमोन। दा मैयाहाय जोबनानै थांबाय। फारसेथिं जोङो खोनासंनोसै रायजोफोर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों। মই নাভাবো প্ৰভাৱ পৰিব লাগে বুলি, কাৰণ দিলীপ শইকীয়াই কোৱা কথাটোৰ অৰ্থ উলিয়াব নালাগে। বিজেপিয়ে যদি কিবা এনেকুৱা কাম কৰিলেহেঁতেন 10 বছৰতেতো কৰি দিলেহেঁতেন। আৰু বিজেপিয়েতো উল্টা নতুন মাইক্ৰ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক বনাবহে লাগি আছে। নতুনকৈ বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিল কৰিছেহে। বিশ্বনাথ গহপুৰত বড়ো গাঁৱক বিটিআৰত সংলগ্নহে কৰিছে। আৰু বিজেপিয়ে কোনটো এণ্টি ট্ৰাইবেল কাম কৰিছে? বাগৰুম্বাক জগত সভাত লৈ যাব খুজিছে, বডোফাৰ প্ৰতি সন্মান প্ৰদৰ্শন কৰিছে। গতিকে বিজেপিৰ গোটেই পৰিক্ৰমাটোৱে প্ৰ' ট্ৰাইবেল। গতিকে দিলীপ শইকীয়াৰ কোৱা কথাটোক বেছিকৈ প্ৰচাৰ কৰি এইটো ৰাজনৈতিক উদ্দেশ্যত ব্যৱহাৰ কৰিব নালাগে। কাৰণ সকলোৱে জানে যে নৰেন্দ্ৰ মোদী বড়ো ৰাইজৰ লগত আছে, জনজাতীয় লগত আছে। হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বড়ো ৰাইজৰ লগত আছে, জনজাতীয় ৰাইজৰ লগত আছে। এইটো ইলেকশ্যন ইস্যু কৰিব নালাগে। ঠিক আছে, दिनै जों मोजां खोनाबाय। आं बे भिडिअखौहाय मानो रिमाइन्ड खालामदों आरो मानो लाबोदों, जाहोना जाहैबाय रायजोफोर, सिगां माखासे दान सिगां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि बर'नि बागुरुम्बाखौहाय वर्ल्ड रेकर्ड खालामनो नागिरदोंमोन नैबे नभेम्बर दानावनो। हयथ' बिथाङा थांखि लादोंमोन नैबे उइन्टार बाजेट सेसननि एसेम्ब्लियावनो बेखौहाय थांखि लादोंमोन। नाथाय बे समाव मावगोन ना मावा बेखौहाय आं बुंस'नो हाया, समासो दिन्थिसिगोन। फैबाय थानाय 25 अक्ट'आ जुदि बारग'बायब्ला अब्ला साननानै लादो बिथाङा मावनाय नङा। दानिया जों फैदो फारसेथिं रायजो राजा नोंथांमोन दावराव दावसिनि सायाव। नैबे दावराव दावसि जानाय, दा बे दावराव दावसिखौ नोंथांमोना हयथ' मिथिखाबाय नङा होनब्ला? बेयो उदालगुरियावहाय जादों। बेबायदि उदालगुरियावहाय गोख्रों सोमावसारनाय जोङो नुनो मोनदों नन एसटि सुबुंफोरखौहाय। जाय मानसिखौहाय आसाम गभर्नमेन्टआ लानानै फैदोंमोन साहा बागान खानो, दिनै बेसोर मानसियानो सोरबाया इउपिनिफ्राय फैनानै, सोरबाया बिहारनिफ्राय थांनानै, सोरबाया छत्तीसगढ़निफ्राय थांनानै, सोरबाया बेंगलनिफ्राय थांनानै, सोरबाया उरिष्यानिफ्राय थांनानै
बिसोरो दिनैनि समावहाय जोंनि जायगायावहाय सेनो थाखाय बिसोरो सोमावसारदों एसटि बिदों एसटिल' नङा हा फाट्टाबो बिदों दिनै बियो मानो सोमजिदों इलेक्शन मेनिफेस्ट' इस्ताहाराव रोखा रोखा लिरनाय दङ दा बेखौ लानानै बिसोरो डिमान्ड खालामदों दा बिसोरनि दावरावखौ नुनानै जुदि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सार हम मिनिस्टार अमित शाह सार आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिसोरो जुदि एसटि थाखानायखौनो खहा खालामनानैब्लाबो माबा मोनसे आदार एसटि होबावोब्ला अब्ला बर' हारिया खाफाल हमनो गोनां जागोन नैबेखौहाय जों बयबो मिथिखागौ दा बेनिखायनो आं सानो दे जाहाथे बेफोरबायदिया जाया दा आबसुआबो सोमावसारदों आबसुआबो दिनैनि समावहाय जिरायनानै थायाखै मानो जिरायनानै थायाखै होननानै बुङोब्ला जों एसटि होनो हाया बर'आ माब्लाबाबो एसटि होनो हाया नन एसटिफोरनोहाय बिसोरो गोजौ थाखोनि मानसिखा मिथिबाय दा बेनिखायनो बिसोरनो एसटि होनो हाया दिनै एसटिनि खोथा बुंनायावहाय माब्लाबाबो पलिटिक्सजों सरजाबफानो नाङा आरो सोरबा इउपिपिएलनो सोरबाया बिपिएफनो बिपिएफ फैनायखायसो दावराव जादों बेबो नङा रायजो मिथिबायना मानोना बेयावहाय हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राया फैनानै दङ दा अलखदा सोमजिबाय सिसिथवायाबो डिसिसन लानांगौ गोनां जाबाय जेंनाया नुनायखाय आबसुआबो सोमावसारनांगौ गोनां जानानै फैबाय अब्ला बेखौ जों साननो रोङा नामा दिनैनि नैबे डिजिटेल मुगायावबो दिनै जों नुदों गुबुन गुबुन देश जोङो ससियेल मिडियायाव नायोब्ला दावरावा सोमजिदों आरो सोमजिदों नाथाय जोंनि जायगायावबो हयथ' डिसेम्बरनि उनावहाय दावरावा बांसिन सोमजिनो हागौ खोमा होननानै आङो सानबावदोंसो रायजोफोर दा नै 10 तारिखआवहाय एसटिनि सोमावसारनायनि प्रग्राम लादों बेयावहाय साफ्रोमबो एसटि सुबुङानो नन एसटिफोरनो एसटि होनायखौहाय अपोज खालामगोन बेखौ जों सापर्ट खालामनांगौ नों इउपिपिएल आं बिपिएफ होननानै जोङो सानलायबाय थानो नाङा रायजो राजा नोंथांमोन बेखौ जों नङाब्ला नों लुनानै थानाय न'आवनो बिसोरो फैनानै नोंखौहाय एटेक खालामगोन बेखौ जों बयबो सानग्रोनाया मोजां आं मोनजादों आं मोनदों आंखौलाय मा खालामनो हागौ आंनि हाया फाट्टा जाबाय आंनि हाया रेजिस्टारखा आंखौ जेबो खालामनो हाया होननानै दासान नोंनि हा फाट्टा जाखानाय नोंनि रेजिस्टार जाखानायखौबो बिसोरो नासयनानैहाय नोंखौहाय फोजोबस्रांनो हागौ बेयो जाहैबाय नन एसटिफोरनि टारगेट बेखौहाय सानना लानायाबो मोजां आरोबाव आङो नोंथांमोननो नैबेखौनो बुंनो सानबावबाय नैबे मोनसे भिडिअआव बे मोनसेया जाहैबाय तामुलपुराव जादों होननानै आं मिथिनो मोनदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय हाग्रामा महिलारि गो बेक बेफोरबायदि स्ल'गान होदों दा मानो बिदि बुंदों जाहोना जाहैबाय थांनाय सरखारनि समावहाय लामा जाखानायखौनो गोदान सरकारा गुबुन जायगायावहाय बानायहैनो नागिरनायखाय बेयावहाय लामा डिमान्ड खालामदों बेनोल' रायजोफोर अब्ला फैदो रायजो राजा नोंथांमोन सासे माइनरिटि सुबुङा मा बुंदों बिपिएफनि आरो बिजेपिनि सायावहाय नोंथांमोना खोनासं যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত আপোনালোকে সোশ্যাল মিডিয়ায় মোক পাইছিলে যে মই বিপিএফ দলৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ হৈ প্ৰচাৰ চলাইছিলো সমগ্ৰ বিটিসি বাসী মানুহে অৱগত মই এতিয়া কেইটামান কথা আপোনালোকৰ জ্ঞাতাৰ্থে ক'ব বিচাৰিছিলো যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যেটো ইস্তিহাৰ লিখিছিলে ইস্তিহাৰৰ মাজত জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলো মানুহক মাটিৰ পাট্টা দিব আৰু দিবত আইনগতভাৱে সমাধান কৰাৰ চেষ্টা কৰিব আৰু মাইনৰিটি মুছলমান মানুহক ভালদৰে সহায় সহযোগ কৰিব কিন্তু তেখেতে এই নিৰ্বাচনৰ সময়ত কেতিয়াও কোৱা নাছিলে যে মই সংখ্যাগৰিষ্ঠ পোৱাৰ পিছত মই বিজেপিত জয়েন কৰিম এই কথাবিলাক কিন্তু তেতিয়া কোৱা নাছিলে আজি মই দেখিবলৈ পালো যে তেখেতে 28 জন সংখ্যাগৰিষ্ঠ পাই তেখেতে কিহৰ ভিত্তিত ৰাতিৰ ভিতৰত হাওহাতেৰে ভোট লৈ
বাওঁ হাতেৰে বিক্ৰী কৰিলে এই বস্তুটো মই বুজি নাপালো যাৰ বাবে আমি অসম তথা বিটিচিবাসীৰ সম ৰাইজৰ গাথাতে ক'ব বিচাৰিছো যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যেটো কৰিলে মই অসমৰ এজন নিৰক্ষৰ কবি হিচাপে মই কল্পনা কৰিব পাৰিছো যে তেখেতে মাইনৰিটি মানুহৰ লগত তেখেতে গাদ্দাৰী কৰিলে তাৰ কাৰণ মাইনৰিটি মানুহে কেতিয়াও বিজেপিক সাপোৰ্ট নকৰে যদি বিজেপিক সাপোৰ্ট কৰিলেহেঁতেন তেনেহলে বিজেপিতে 40টা সিটত 40টা আসনতে তেখেতসকলে নিৰ্বাচন খেলিছিলে মাইনৰিটি মানুহে যদি বিজেপিক সাপোৰ্ট কৰিলেহেঁতেন তেনেহলে ডাইৰেক্ট বিজেপিকে ভোট দিব পাৰিলেহেঁতেন তেনেহলে হাগ্ৰামা মহিলাৰী বিপিএফ দলক ভোট দিয়াৰ কি দৰকাৰ আছিল মোৰ প্ৰশ্ন এতিয়া দেখিবলৈ পাইছো যে মাইনৰিটি মুছলমান মানুহে কেতিয়াও বিজেপিক সাপোৰ্ট নকৰে একমাত্ৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ কৰিব বুলি আশায় মাইনৰিটি মানুহে তেখেতক ভোট দিছিলে কিন্তু লাষ্টত যাই দেখিবলৈ পোৱা গ'ল তেখেতে ৰাতিৰ ভিতৰত তেখেতে বিজেপিৰ পৰা সিঙ্গেল এজন মিনিষ্টাৰ পাইছে এজন মিনিষ্টাৰ পাই আৰু তেখেতে 3টা ইয়াম দি দিলে বিজেপি মোৰ প্ৰশ্ন সেই মিনিষ্টাৰৰ কাৰ্যকাল আছে 4 মাহৰ পৰা 5 মাহ আৰু ইয়ামৰ কাৰ্যকাল আছে 5 বছৰ তেখেতে কৈ আছে যে মই 1 টাকা দি 2 টকা আনো তেনেহলে এই কথাষাৰত মই বুজিবলৈ পোৱা নাই এটা মিনিষ্টাৰৰ কাৰ্যকাল মাত্ৰ 5 মাহ বা 4 মাহ আছে তাৰ পিছতে সরকার ভাঙি যাব আৰু ইয়াম যে দিলে তেখেতে তার কার্যকাল হল 5 বছর এই বস্তুটো মই বুজি নাপালো आरो बेखौ ससियेल मिडियायावबो गोबां नुबाय मानसिफ्रा दा बेफोरखौ जोङो साननानै नायोब्ला फैबाय थानाय इलेक्शनावहाय बिपिएफ आरो बिजेपिआ निश्चय गोहोम गोलैगोन बिसोरनि जुदि बुंनाय मथे खोनासङाखैब्ला अब्ला निश्चय गोहोम गोलैगोन आरो नोंसोरो मिथिखागौ माइनरिटी सुबुंफ्रा सोरखौ सापर्ट खालामो बिसोरो आखाइखौसो सापर्ट खालामो बिसोरो बिबारखौ सापर्ट खालामा बिसोरो इउपिपिएलनो मानो भट होआखैमोन होननानै बुङोब्ला बिपिएफआ हाफात्ता होगोन होननायखाय बिसोरो इउपिपिएलनो भट होआखैमोन दा खोनाखाबाय दा जों मोजाङैनो अब्ला नायदो रायजोफोर बे समावहाय मा जायो अबस्थाया गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि